नोंथाङाबो लाख लाख रांनि गारिनि बिगोमा जानो गोसो दं नामा? खाफालाव दंब्ला 100 रांजोंनो जानो हागोन लाख लाख बेसेननि गारिनि बिगोमा। 100 रांजोंनो मोननो हागोन लाख लाख रांनि गारि। 100 राङानो नोंथांनि जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। चिरां जिल्ला हाग्रामा दालाङाव फैगौ 15 मार्च खालि खुंफुंजानो थांगासिनो दं लटारि खेला। चिरां जिल्ला हाग्रामा दालाङाव AIE-RIVER निउ इयार फेस्टिवलनि मुङै फैगौ 15 मार्च खालि बे लटारि खेलाखौ खुंफुंनाय जागोन। बे लटारि खेलायाव गोबां लाख लाख रांनि गारि मटरफोर दं, जेरै JCB, बास, बोलेरो, महिन्द्रा स्कर्पियो आरो गोबां लाख लाख बेसेननि गारिफोरा बे लटारि खेलायाव दं। जुदि नोंथाङाबो 100 रांजोंनो गोबां लाख लाख बेसेननि गारिनि बिगोमा जानो सानदोंब्ला चिरां जिल्ला हाग्रामा दालाङाव AIE-RIVER निउ इयार फेस्टिवलनि मुङै खुंफुंनाय लटारिखौ लानो हागोन। नङाब्ला नोंथाङा नैबे 6006306978 नङाब्ला 9864987854 जानबुं नम्बरनि गेजेरजों लटारिखौ लानो हागोन आरो सुलाद लानानै आबुङै मिन्थिना लानो हागोन।